खुलुमबाय आंनि इउट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। जोबनायाव गेमस्रि आरो जेम्स सानैनिबो सायाव बर' सावथुन मुलुगा एक्शन लासिगोन, माबा मोनसे मोजां बिथिङाव लाबोनो थाखाय माबा मोनसे मावनो थांगासिनो दं। 7 सेप्तेम्बराव 7 सेप्तेम्बराव स' बे मोनसे जोबोर मोजां खौरां होननानै आं सानो। मानो होनोबा बिथांमोननि गामिनि सुबुंफोराबो सल्भ खालामनो हायाखैसै, जोंनि बर'नि फरायसा आफाद माखासे समाज सिबियारि आफादफोराबो बिथांमोननि जेंनाखौ सल्भ खालामनो आवगायबोआखैमोन। नाथाय जोबनायाव सावथुन मुलुगानो माने बर'नि जि सावथुन मुलुगनि जि आफाद, बे आफादानो मोनसे स्टेप लानो थांगासिनो दं। 7 सेप्तेम्बराव बर' सावथुन मुलुगनि नेहाथारि गुरु पबित्र बिथां, आसलते बिथाङा सासे नेहाथारिल' नङा, बिथाङा डाइरेक्टर, प्रडिउसार, मिउजिक एक्सपार्ट, सिंगार, लिरिस्ट गासैबो बिथाङा जोबोर टेलेन्टेड सुबुं। बिथाङा मोननैसो दिनै जोबोर इम्पर्टेन्ट बाथ्रा बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बे बाथ्राखौ मोननैसो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नाजागोन। बिथाङा बुंदों मा, महरगिरि हिसाबै बिथांमोना गावसोरनि मावनांगौ खामानिखौ थिग थारैनो मावबोगासिनो थादों, नाथाय कर'नानि थाखाय बिथांमोना गोबां बिथिङाव दिनै आवगायनो हायाखै होनना बुंदों। नाथाय बिथाङा गेमस्रि आरो जेम्सखौ थांखिनानै बुंदों जे सानैसो महरगिरिफोरा गोबां बेले बेजे खालामबोगासिनो थादों। बिथाङा बुंदों गाव गावनि पपुलारिटिनि थाखाय, इम्पर्टेन्स मोननो थाखाय बेबादि ससियेल मिडियायाव भाइरेल जाबोगासिनो दं होननानै बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिया सोंनायाव बुंदों। बिथाङा ओरैबायदि बुंदों जे बिथांमोननि बे ससियेल मिडियायाव बायदिसिना पार्सनेलि भाइरेल खालामनाया जोबोर गाज्रि हालोदसिम सफैबाय, थामहिनबा सहायनो हायै थासारिसिम सफैबाय होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंदों नायै नायै नुयै नुयै मेंबाय, बिसोरनि थाखाय माखासे महरगिरिफोराबो रायजानांगौ जाबाय, बेबायदि बिथाङा बुंनो नाजादों। आरो बिसोरनि बे ससियेल मिडियायाव बेबायदि भाइरेल जानाय माखासे जेंना बेले बेजेनि थाखाय डिमाकुसियाव 7 सेप्तेम्बराव मोनसे गोख्रों एग्जिकिउटिभ मिटिं लानाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बिथाङा बुंनानै होदों मा, बिथाङा रोखायै बुंनानै होदों मा, गोख्रों डिसिसन लानाय जागोन, जोबोर गोख्रों मोनसे डिसिसन लानाय जागोन। आरो बे डिसिसना थारैनो बर' सावथुन मुलुगनि महरगिरि बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव जागोन, आरो बर' रायजो राजानि थाखायबो बा रायजोनि सुबुंफोरनि थाखायबो गोजोनथाव जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। डिसिसनखौ नेनानै थानो होदो। बै सानखालि 7 सेप्तेम्बर खालि जि डिमाकुसियाव जा मिटिं जागोन, एग्जिकिउटिभ मिटिं जागोन, बेनि डिसिसनखौ पाब्लिकबो खालामनाय जागोन होननानै बिथाङा फोरमायखादों। देट मिन्स पाब्लिक डमाइनाव बे फैखागोन, जों गासै रायजो राजा बिथांमोना मिथिनो मोनगोन बे बाथ्राखौ। आरो गुरु पबित्र बिथाङा बेबायदि डिसिसन लानायखौ आं धन्यबाद होगोन। मानो होनोबा जाय जेंनाखौ जोंनि फरायसा आफादफोरा सुस्रांनो थाखाय आवगायबोआखैसै, बिथां महरगिरि सानैनिबो, थामहिनबा गेमस्रि आरो जेम्सनि गामिनि सुबुंफोराबो सल्भ खालामनो आवगायबोआखै, बा बिसोरनि गामिनि गावबुरा बिथांमोनाबो सल्भ खालामनो आवगायबोआखै, बा जोंनि बर' सुबुंफोरनि गेजेराव थानाय माखासे गोरों गोरा सुबुंफोराबो बिसोरनि जेंनाखौ सल्भ खालामनो थाखाय आवगायबोनायखौ जों नुवाखै। आरो बेबायदिनो जोंनि माखासे समाज सिबियारि हानजाफोराबो बिथांमोननि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय आवगायबोआखै। नाथाय गुरु पबित्र बिथाङा बेबायदि आवगायबोनाया, बा महरगिरि बिथांमोनानो बेबायदि आवगायबोनाया जोबोर मोजां जादों होननानै आं बुंगोन। स' खमसे खम माबा मोनसे स्टेप लानो आवगायबोदों बिथाङा, बे धन्यबाद। आरो बेखिनियाव बिथांखौ आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन, जेन बिथाङा बिसोर सानैनि बादैबो आरो सोरबाफोर जुदि फिउचाराव बेबायदि जुदि गोरोन्थि भाइरेल बा ससियेल मिडियाखौ गाज्रियै जुदि इउज खालामोबा, बेनि सायावबो माबा मोनसे स्टेप लाखानाय थांगोन, बेखौबो क्लियार खालामखानानै जेन होयो। बे एग्जिकिउटिभ मिटिंनि थ्रयै मोनसे माबा मोनसे माने हुमखि बा माबा मोनसे माने ग्रेट डिसिसन लाखानाय जागोन, बेबायदि मोनसे वार्निंनि अपसनखौ जेन दोनो, बेखौनो आं रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोनखौ। आरो लोगोसे बेखिनियाव आं मोनसे बाथ्रा बुंबावगोन, बर'नि सावथुन मुलुगनि दैदेनगिरि बिथांमोना जाबायदि आवगायबोदों, बेबायदिनो जों नुदों माखासे समाव जोंनि माने ससियेल मिडियाफोराव माखासे गोरोन्थि बेबायदि भाइरेल, बिथांमोना महरगिरि नङा, महरगिरि नङि बिथांमोनाबोथ' माखासे बेबायदि गोरोन्थि भाइरेल खालामगासिनो थायो। बेफोरखौ स्टेप लानो थाखायबो जोंनि फरायसा आफादखौनो बुं, बा बेबायदि जाय समाज सिबियारि आफादफोर बिथांमोनाबो जेन बेबायदि गुरु पबित्र बिथांमोना जाबायदि आवगायबोदों, सावथुन मुलुगनि दैदेनगिरिफोरा जाबायदि आवगायबोदों, जेन बेबायदि आवगायबोयो। अब्लासो जोंनि ससियेल मिडिया थारैनो एसेबाबो मोजांसिन थासारियाव फैगोन होननानै आं सानो। स' जानो हागौ बेबायदि बुंनाया आंनिया गोरोन्थि जादों, माखासे बिथांमोनखौ दुखुबो होनो हागौ। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे नलेज मोनबाय। आरो बै डिसिसनखौ जों नेनानै थासिगोन। 7 सेप्तेम्बर खालि एग्जिकिउटिभ मिटिंनि थ्रयै बर' सावथुन मुलुगनि
दैदेनगिरिफोरा मा डिसिसन लायो बेखौ जों नेनानै थासिगोन जिहेतु बे डिसिसना बर' समाजनि थाखायबो लोगोसे महरगिरि माने बर' महरगिरि बिथांमोननि थाखायबो गोजोनथाव डिसिसन जागोन होनना बिथाङा बुंखादों स' आसा खालामबाय जों बे डिसिसना जेन मोजाङानो जागोन स' बिदिब्ला थेंक इउ बाय बाय